खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि मदाराम अफिसियेल चेनेलसिम नोंथांमोननो दिनै आं गोबाव सम जाबायमोन नोंसोरनि सिगाङाव लाइभ फैगोन होननानै दिनै आं नोंसोरनि सिगाङाव लाइभ फैनो गोनां जादों मानो होनोबा आं गोबां सिगांबो लाइभ फैगोन होननानै माखासे सिगाङाव बुंखादोंमोन बेखायनो आङो लाइभ फैबाय दा नोंथांमोननि थाखाय आङो जा मदद होनो हागोन बेखिनिखौ आं होगोन बेखायनो नोंथांमोना सोरनिबा मोनसे प्रमोसन एबा सोरनिबा माबा मोनसे साबसक्राइबा आंनि लोगो नोंथांमोन एबा इउटुबार नोंथां लोगोमोन नोंथांमोननिया बबेबा मोनसे नोंसोरनिया 1000 साबसक्राइबार जायाखै बिनि थाखाय जोङो मदद होलायनो थाखाय मोखाङाव फैखादो नोंथांमोना कमेन्ट हरलायनानै बुंलायनो हागोन आरो आं दसे थानानै मोनसे क'डजों लोगोसे एबा मोनसे क'ड होनाय जागोन बेखौ जायनो फार्स्ट गिबिसिन थुनो हागोन एबा आंनो दैथायहरनो हागोन बे लाइभआव अब्लाना आङो नोंथांमोननि थाखाय बैखौ माने साबसक्राइबार खालामनो थाखाय एबा मदद होनो थाखाय आं मोनसे माबा खालामनो हागोन आरो बेखायनो नोंथांमोना बिथोन होबानो जाबाय बोरै खालामनांगौ आरो लोगोसे नोंथांमोननि थाखाय आङो लाना फैखादो सिन्था खालामनाङा बेसेबां साबसक्राइब नांगौ आरो सोरनि थाखाय बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनाय जाबाय बेखायनो फैदो गासैबो लाइभआव नोंथांमोनजों रायज्लायदोनि गुड मर्निं हेल' आदा गुड इभिनिं जेस बर' गुड इभिनिं फंबाय मोजाङै दंबा गासिबो सोमदोन बड' ब्लग गोजोननाय थाबाय नोंथाङा फैदो आरो नेबावगोन आं मोजाङै खमसे खमबो 30-40 जनसो एबा 30-40सो एबा 50सो पिपोल्स जायोबा एबा मोनसे गासै सुबुं जायोबा जोंनि लोगोफोर इउटुबार नोंथां लोगोमोन मोनसे फैयोबा मोजां जागोन बेखायनो आं नेगोन दसे नोंथांमोननि थाखाय मोनसे आरो आं इनफरमेसन होबावनो सानो एबा खौरां होबावनो सानो बेयाव नोंथांमोना आंनाव माबाफोर सोंनो लुबैयोबा बा सोंनो हागोन माबाफोर सोंनो दङब्ला आंनि सायाव आं बेखौ आं बुंबाय नोंथांमोना राजि दंबा मोजाङानो सोमदोन फंबाय नोंसिनि अननायाव आरो लोगोसे नोंहा बोरै दं बेखौ आं सोंफिननाय जाबाय मोजाङै दङबा नोंहाबो आरो लोगोसे नोंथाङा आंनावबो सोंनाय आरो फिननायबो लानो हागोन आंनिफ्राय माखासे आंनि
माबा सोंनो दंब्ला Marjes Boro Barsenga Nedaनो slow ada आंना जेस बर'
नंगौ आंनाबो नेट स्ल' बेखायनो आं माखासे खोथाखौ बुंनो हाजोबा नैखिजाय दाबो आंबो मोजाङै ल'द होनो हायाखै। आंना भिडिअ आंनाबो नांथा नांथा जादों नेट स्ल' आंनाबो। अब्लाबो नाजागोन हानायमानि नोंथांमोना मदद बिनायखौ होनो हानाय बादियै। लोगोफोरा थांलाय फैलाय जाबाय दं माने सानै साथाम बिदिल' जाबाय दं बेखायनो माखासे खोथा रायलायनो हायाखै आरो फैबावगोनखौ आं आसा खालामदो। बे समा गासैनिबो मोनसे उसुबिदा सम माने ओंखाम जानाय सोरबा बबेनिफ्रायबा मोनफैया होदो आरो नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोननि सिगांनो फोरमायखादों आं बुं मा नोंसोरनाव सोरबाफोर नोंथांमोना जुदि दासिम बुजियाखैबा आं होनदों मा नोंसोरनि थाखाय बेयाव मदद होलायनाय जागोन सोरनावबा जुदि साबसक्राइबार आरो लोगोसे सोंनायनि फिननाय नांगौ आरो लोगोसे इउटुबनि सायावबो सोंलायनो हागोन सायाव बा इउटुबनि नेटआ गोबां स्ल' जादों।